Jakarta. Sebenarnya proposal ini moनसे निसान आरो लोगोसे ड्रेस गाननानै हान्जा सिगोन बायदि खालायनानै आरो बर' गामिफोराव हाबनानै बर'नि माखासे सानमोनथा आरो जोंनि समाजारि जेंना लोगोसे सोलोंथाइ बेखौ लानानै सावरायनाय हाबाफारि लागोन गामि जांख्रिखां बोराय बुरै जांख्रिखां ओंखारबो फरायसा फरायसुलि सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय जांख्रिखां बयबो जांख्रिखां ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय नोंनि साननाय आंनि साननाय बर'खौ गेरेमसा हारि दानाय लैहोर ज' जों बयबो होसिखावो गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना सोलोंथाइजों लानानै गावखौ दानो नाजानाया सुबुं धोन जानायनि दोंसे लामा गावखौ गायसंनो थाखाय नाजानाया थांना थानायनि गोजों लामा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था खोमसि फोथायनायखौ बयबो नागार उन्दै बैसोआव हाबा दाला मैहुर खालामनायनिफ्राय जानगाराव था गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला थार बिजिरनो बयबो नाजा बिजिरनो बयबो नाजा जौ जुवानिफ्राय गोजानाव था मानसि लांखारनायखौ बयबो होबथा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था उन्दै बैसोआव हाबा दाला जोंनि हाखौ जोंनि बिथाखौ जों खौसेयैनो रैखाथि होनांगोन होथारनांगोन गोजोन हास्थायसुला हारिजों बयबो अनलायनानै गोजोनखौ लाबोथारनांगोन मुं सुलायनायखौ नागारोब्ला फाथिनायनिफ्राय जानगाराव थायोब्ला अब्ला गेरेमसा हारि दानाया जाफुंसारगोन बुहुमाव बर'फ्रा अराय समान मोनगोन गोग्गानानै थांना
हानजा सुरनाय जांख्रिखां बयबो जांख्रिखां ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय हा हुखौ रैखाथि हो सेफ लेन सेफ ट्राइबेल एबसु लं लेफ गोजोन गायसननायाव बयबो बाहागो ला जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जांख्रिखां बोराय बुरै जांख्रिखां ओंखारबो फरायसा फरायसुलि सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय जांख्रिखां बयबो जांख्रिखां ओंखारबो बयबो जांख्रिखां बोराय बुरै जांख्रिखां